खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै दोन जाहाथे गोदान भिडिअ बानायनाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गसाइगाव समस्तियाव इउपिपिएलआ लोब सुबुंफोरा आखाइ हमहोदों आरो मैया बे हाबाफारियाव बिटिआर मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। इमानुएल मोसाहारिया मासे फिसा होनो रोङि मासे मोसौ। इमानुएल मोसाहारिया गाइखेर होनो रोङि मासे मोसौ। गणेश कछारी बे बाथ्राखौ फोरमायदों रायजो-राजाफोरनि एबा खौरांगिरिफोरनि सोंनायाव। दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ खौरां मेल खालामदों बड'फा हाउसआव। सन्दीप बसुमतारीया उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि बिलाइ गथायबाय। मैया क'क्राझार जिल्लानि सुबुं अनसुंथाइ बिफाननि मावखुलियाव 2021 मायथाइनि माहारियारि दोलो आदार सान फालिनाय हाबाफारिखौ मैया जोबथा सान फालिदों। मैया क'क्राझार जिल्लानि सदिय आइलेन्ड पार्क लानाय 2021 मायथाइनि माहारियारि दोलो आदार सान फालिथाय हाबाफारिखौ मैया क'क्राझार गिबि जौमा फरायसालियाव जोबथा साननि फालिदों। जाय महकुमानि बोहैथि दाननि 9 आरो 10 खालाराव दुर्गा फुजाखौ नोजोर होनानै मेगा भेक्सिननि हाबाफारि लादों। सोरबा फलान एबा मैहुर खालामग्राया मासे मैदेरखौ गावथारनानै गालांदों।